खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग इउटुब चेनेल थामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सोरबाय मा जिउ जिउ फगवानाय महर लान सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय सिनायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो ओमफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदों अननानैहाय ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनै फुङावनो एकदम दुगैदों आरोना 5:30आवनो जाखिनि जि जोम दङ सुस्रांनानै दुगैदों मैयानि 5:00आवनो बाखि जिफ्रा सुखानाय अब्लाबो एसे एनै मोनायावबो ओंखारलाबायबावोना बिसिना ड्रेस सोलायनाय मा सोलायनाय फिसाजोनि ओमफ्राय आंनिबो दख'ना गांसे दंमोन सुस्रांनानै दा स्राय दं आरो आङो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोन जों मा शेयार खालामलांनो हायो हां गोलाव लानायनि जाहोना जाहैबाय फुङावनो बिराद सान्दुं नै आहा माने हेस फेस मेंखाला जोब्बाय आरोना मा खालामनो ओमफ्राय बिमाया एसे साहा पानि फुदुंना आखायाव लादों नै ओमफ्राय बेहा बेयाव गेम जिरायनाय लोगोफोर आं नोंसोरनो माबा देखायनो र' नायबाय था लेखा फरायनो नायलाय होलाय मा नायदों नै लोगोफोर लेखा फरायनाया माखौ नायगासिनो दङ आयौ बाबा नों माने इखौ नायबाय थानांगौ लेखा फरायनाया बिराद गोसोखांबाय आरो नों बिफाखौ हो आरो लेखा फरायनायावसो बाहाना खालामनानै गोसोखांबाय नामा नोंलाय हो हाबाब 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 बेखौ नै मालाय बेखौ एकदमबारे इयाव सिङाव सोनानै दोनखोमालायो आरोना ओमफ्राय माजे माजे मालाय बहननानै नायो ओमफ्राय बिफानि नाम्बारबो आं आगोलाव लिरनानै होनाय दंखायोमोन गा फट'खौ लाबोबाय थाखायो नालाय बेखौ सक सकायैनो दंबावलायो नै बिफानि फट'खौ लानानै सेल सेल आइदै मा होननानै बुंनो ओमफ्राय दाख्लै सोरबा बिनानावा बे गस्लाखौबो होनदोंमोन दे मा होनो राजाना आरो गस्ला गैला नामा बेखौनो गानबाय थानाय होनबाय मानो गानबाय थायो नों खिथाना ला बिराद मोजां मोनो जेब्लानिफ्रायनो बायदों सुनानै खनानै दोनबा बेखौनो हानगोन सुनानै खनानै दोनबा बेखौनो हानगोन ओइ सिङाव दोनबाबो बेखौनो नागिरबाय थागोन बास्केटाव मोनाबा बैथिंबो नागिरहैगोन लामनायावबो सि जारलाखा हैस बाबाखौ नायबाय थांला मिथिबाय बर' खन्थाइ फरायदों मानसिया समायना आइ आसामफुरि ओमफ्राय बिफा आसामफुरिसो जानानै दङ नाङा दे आबा फरायग्रोस'ना हामा ओमफ्राय बिदाखौ लानाय नुनानै बिनोबो नांगौ आरोना नै आदाया होआनो नोंनो मालाय गावनिखौ मालाय गावनि नाम्बार लिरखानायसो जाहैदों बिफानि पासवर्डआ आंहा खुनुरुखुम गांनैल' दङ बिसोर गांफा लाबाय ओमफ्राय बिमाया माखौ नायबावगोन हरदो नोंनि आंनो हट नांला नोंनो आं लानोसै दे आहाबो लानांगौना बाबाखौ फैदो टाइमाबो जाबाय मा होनो दखानावबो थांनांगौ जाग्रा जेबो गैया ए भगबान दखान होननाय लोगो लोगो बेहासो जाबाय नै 7:30 जाखाबाय दे दोनदो दे थाबखौनो सिखाराखै गावहा दसेल' फरायबाय दे माबादो थाब थांदो थां दखानाव मा जायो लानानै फैदो ओमफ्राय दा टिफिनाव मा लांनो बेखौबो लाबोखादो केक टेक ओइ नोंलाय मा नांगौ 10 रुपिस टिफिन लाबोदो नानि आदायासो लानानै फैगोन हे भगबान गावासो नै आदाया नोंखौ साइकेल लानो हाया थांदो मा फटाफट लानानै फै नै बेहा मा जाखो गाबलाबायबाय लानानै फैबायानो मालाय टिफिनाव बेखौनो लांगोन जाहैदों जेबोबो गैया सुजिजों मेगिल' दङ दाख्लै लांबाय सुजि मैया लांबाय मेगि जाला ओमफ्राय नैबे फिसाजोनि खौनो गोथाव मोनो आंनि फिसाफ्रा टप हार्स बायनाय गाइखेर बहाथो खाबसे गुगु मोनलोंबावनो आधा काप आरोना एसे गोदि दोनलायनानै बिमाया गाहाबो साहा फुदुंलायो आरोना नै बेखौनो एसे गोथाव खालामना लानोसै हाइजें होलायनानै लाबाय सनाफोर नै फिसालाया बाबा गानखांबाय ड्रेसा आङो दिनै दोनलांलाया दे टाइमा बांद्राय जायाखै नों थाब ओंखारनानै थांदो मेरला आब'मोन आदामोन थाबायनानै फैयो आरो जोंनि बारनायानो थाबायनानै फैयो आं इमारजेन्सि जाबासो दोनलांखायो आरोना आरो एखमबा थाबायनानै थांबायना अब्ला दोनलाङो मा नोंहालाय मा थांदो आबा दे जिं थां बिराद सान्दुं ओमफ्राय नै गोलोमफ्रुफ्रु बेहाबो बाजानसो जालायबाय बिदाजों स्कुल थांनायाव दखानसिम थांफानो मोननि दाय जादों मालाय बेनिफ्राय आङो लामायाव एसे भिडिअ लायोना अबेबा मखा मोनबाथाय अब्ला बेखौ मैया सासे मानसिया कमेन्ट खालामदों आरोना नै एसे लिरख'ना लायलायदों आङो मबाइल बानायनायनि फाग्लि एडिक्टेड जाजोब्बाय होनना बुंदों ओमफ्राय बोरैबा गारि फैबा होमबा मा जागोन हमनो हानाय नङा होनदों आरो बेनिफ्राय ओइ जाम्बि बांद्राय दिन्थिनायावनो थांगोनबो होनना बुंदों अ माय गड इसिबां केयारलेस बिमा नङा
दिनैसिम जेबो बिदि जायाखै जों लामायाव भिडिअ लादों होननानै बा सोरबा लामायाव भिडिअ लादों होननानै हल लामायाव जे भिडिअ लालांगोन बे नङा अबेबा खन्द'से लामायाव लाबाय मबाइला ट्रोब हाबलायबाय बेनिफ्राय अबेबा खन्द'से लामाया एसे फ्रि जाबा बेयावसो लायो आरोना बाट हा लामा गेजेराव थानानैथ' लाया साइडआव थानानै लागोन स' बियो मबाइलनि एडिक्टेड नङा जोङो इउटुब चेनेल खुलिबाय जखन ओमफ्राय लाइभखौ एसे शेयार खालामनांसै होननानै लानायसो आरोना बियो एथ' बेयाव नांथाबनानै थागोन लामा गंसे माबा लांबाय थागोन बे नङा आरोना स' बिदि गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय बिदि गाज्रि कमेन्ट मानो हरनांगौ हायोबा नों बोर हो लामायाव मोजाङै खेयाल लाखि आगै बा आब' बेफोरबायदि बुं लामा गेजेराव भिडिअ लानो नाङा बेफोरबायदि बुं आरोना ओमफ्राय बिदि गाज्रि साननाय रोखोमै बुंनो नाङा माबा मोनसे जायोबा मा जागोन ओंखायनो साइडआव ला बेफोरबायदि बुंनांगौ मबाइलनि थाखायनो सेस जाजोबगोननो मा जाखो बे थांजोबगोनबोनो बेफोरखिथ' साव टाइपनि बाथ्रासो ना बेबायदि बुंनो हामा जों रावनिबो गाज्रिबो साना गाज्रिबो मावनो गोसो जाया गावनि लाइफखौसो आंथ' शेयार खालामलांदों आरो आंनाथ' भिडिअफ्रा नुखाबाय जाखिनि नायगासिनो दङ माबा गियान राननायबो नङा आंना आरोना जे बुजायनानै मानानै भिडिअ बानायनाय बेबो नङा अब्लाबो बेनि गेजेरावनो सोरबा बुङो नोंनि भिडिअखौ नुनानैसो स्ट्रं मोनफालायो नोंनि भिडिअखौ नायनानै थुलुंगानायबो मोनगोन होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आङो बिदियावनो नाङा इमसनेल जायो आरोना जेबो देखायाबाबो जेनेबा आंनि लाइफखौनो सोरबा नायनानै फिसा माबा सोलोंनानै माबा थुलुंगानाय मोनदों आंनिफ्राय आरो खुसिसिन रावबो गैला होननानै बुंजायो आरोना स' बिदि साव होनाय टाइपनि बाथ्रा बुंनो नाङा हायोबा बोर हो आं फिसा सानैखौ लानानै थाखि मोजाङै मोजां आं थांनो हायो आरोना ओंख्रिखौबो जेने थेरे बेसेबाङाव सहैबाय आङो पटल भाजा एवगोन पटला बारा गैया फिसालानि आन्थाल' खान्थाल बेगराबो नै सोमबायसो दा सैनोसै ओमफ्राय नै थाइबें आलुजों संगोन आरोना फाफोर एवलाबायनोसै ओमफ्राय थ' दिनै लेंलायबाय जालालाय दसे गेलेनायावनो माम्बार खालामनो हाबाय आङो न'खौबो साफाय हायदै गाखोदो ओमफ्राय सोनाफोर माथो होनना बुंबावनो आं दहाय फुंनि नाजाराखौ शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाथारदों आरोना ओमफ्राय फिसालाखौथ' आं बुजायबाय जेबो नङा दे बाबाया फैगोन होननानै एबार आंखौ सोर बुजायनो आंहाबो बे फिसाला थांखांबाथाय फिसालानि फट'खौ खावनानै बेखौनो नायनानै थानोसै आरोना फट' गिदिर बानायनाय गैया बिफानि जयै लानाय दङमोन खिन्थु न'आव दं आरोना गामियावहाय बेयावबो लाबोनानै गिदिर खालामनानै दोननांसिगोन र' आं जास्ट फान हिसाबैसो शेयार खालामदों दे हासबेन्डखौथ' गोसोखांखायोआनो फट'खौ नायनाय जाला आजिखालि मानो होनबा गोसोखांबानो भिडिअ कलिंबो हरनो मोनो नालाय जायखि टावार गैयालासिनो बिदि मिनिनानै दलद थालाय जायखि बिदि थालाय अब्लाबो नुयो आजिखालिथ' फुरा मबाइलनि जुग नालाय आरो गोसो जाबोनो मबाइलाव नायनो हायो बाट फिसालायाथ' गोसो जाबानो मबाइलाव नायनो हायाना बिदिनो बियो गेजेर बिफानि फट'खौ नायखोमाबाय थायो आरोना आंसो फट' खेबनानै दोननाय जाया मालाबाथ' लांथिया थानाय जायोना गाव ओमफ्राय आं बे लांथियानिसो फट' खेबनाय दं आरोना ओमफ्राय बेफोरखौ ओमफ्राय बियो एकदम लांथियाखौ होखानाङा आंखौ होनखायो आरोना माने लाजियो बेनो ओमफ्राय नुनानै दुखुबो मोनो ओमफ्राय आं जुदि दुखु मोननाय देखायोबा फिसाखौ बोरै सामलायनो नङा होमबा ओंखायनो दुखुखौ बाद होबाय ओमफ्राय आङो मिनि थायो नालाय गावहा आंखौ ओरै सोंसै आरो नोंथ' गोसोखाङा खोमा बाबाखौ होनलायनोसै आयै सोरखौबासो सोंदों फिसाया आरोना फट' गिदिर गैया बेखौनो गांनैल'सै नालाय फिसाला गांसे बिमाया ओमफ्राय बिसोर सानैखौनो खावनानै फाला होनसै आरो आयौ आं फोथा फोनसै मा थेंक इउ बोरो माथो गैयालाय फोथा फोननानै फैदों बिमाखौ बोरो नांगौ गावनाव फोननानै लाबाय नै खहे होदो गोसोमसो मानो सना बेफोरथ' सोलिबाय थाखागोनानो आं जास्ट बेफोरखौ एसे फान हिसाबै लाबाय खिन्थु बेयो आंनि थाखाय फान नङा गोसोखांनायाथ' हामेसाखासै बेथ' गोसो गोरबो सिङावनो थाखायो फिसालाखौ बिदि नुबा आं गोसोआव बिराद नांबाय थायो आरोना मालाबा एथ' फेथेर रायग्रा मानसियानो उदासि ओरै थानानै ओरै इदि दाङो आरोना इयो माथो होनना बुंबावनो फौजि फेमिलि नोंथांमोनाबो बुजिखासै नङा होमबा सनाबो बेफोरखौ आरो मा होनो दाखालि आङो न'आव थांनायाव बिखुनजो बिमाजों भिडिअ लानाय मानायखौ सोरबा बुंदों बिनानाव बिदिनो अनलायनानै जा आरि होननानै बे बुरि मानसि जेनेबा गावनि हासबेन्डनि बिमाखौलाय आरो माथो साननानै जाबावनो नङा होमबा अननानै जायाबा बेनो जाहैबाय नोंनि बिमा बिखुनजो बिमा आंना जेबो फाराग गैया आं जेबो मोना बेफोरखौ ओमफ्राय मोजां मोनो आङो बिदि बुजायनाय टाइपनि बुंहरोबा आरोना ओमफ्राय मा होनो
आं बुंनोबो सानो जायफोरा आं बायदि बा माबा मोनसे खारनाव बाहेरायाव थादों बा फिसाफोरनि थाखायनो बाहेरायाव थादोंबा एबा सोरबा न'खराव बिखुनजोजों नांलायनानै बाहेरायाव थादोंबाबो सोरबा बिदिबो जायो बिखुनजो बिहामजो एकदम बनिया ओमफ्राय नांलाय खमलाय खालामनानै बाहेरायाव ओंखारो बा फिसाइफोरा ओरै होननानै दोननाय जाहैयो आं नुनो मोननायखौ बुंदों आरोना जे आलदा थायोबा एसे सान्थि थागोन खोमा होननानैहाय ओमफ्राय जेनेबा आलदायानो थाबाय दे ओमफ्राय अब्लाबो आजिखालिथ' फननि जुग जाखिनि नांलायनाय खमलायनाय जादों बेफोरखौ बावनानै सनाफोर साफा सानै आंनि भिडिअ नायनाया बिदि दंफ्लाङोबा आरोना अननानै जाफिन जेबो नङा रायज्लायहरफिन खबर लाफिन खबर लाहर फनाथ' आजिखालि बयनावबो दङ सानसे सानफ्रामबो हराबाबो सानथामजों साननैजों सानब्रैजोंबाबो खबर ला ओमफ्राय खबर लानायजोंल' नङा मानसिफ्रा बुङो फैसा थाखाया जेबो नङा अनलायलायनायासो बांसिन बेबो नङा फैसा थाखायाबो नांगौ स' फौजि फेमिलिया बा फौजि मानसिया इसिबांबो हाद्रायै नङा जे बियो गावनि बिमाखौ नायनो हाया एसे एनैबाबो हेल्प हरनो नाजा जा दा बिखुनजोखौ मासेथ' जोंहा राननानै जाखायो फौजि बिथांनि फैसाखौ जोंहा बिखुनजो बिहामजो राननानै जाजोबखायो साफा ओंखायनो फौजि बिथांनि एकाउन्टआ जिर' जानानै थाबाय थायो जोंनो साफा खालामजोबो गथ' गथाय बिखुनजो बिहामजो साफा आरोना स' बेबायदि खालामनानै जा मान्थलि हराबाबो गेजेर गेजेर फैसा थाखाखौबो एसे एनै हर गोजोननाय फैगोन अननाय फैगोन बुरै मानसि नोंखौ जिखियानो अबेबा थांनानै रायखुमाहै जिखिहै जेबो नङा बेफोरो एसे एनै थरखियाथ' जालायखायो बिहामजो बिखुनजोबो जेरै बिमा फिसाबो जालायलायो न'खराव बिदा फंबाय जालायलायो बेफोर जालायखायो आंबो गोदो आगोलाव जायोमोन एसे एनै गेग्रें गुग्रुं जेबो नङा बेफोरो आरोना दिनै जाबाय दायोनो बावदो बेखौ बा दिनै जाबाय दायो बावनो हायाबाबो गाबोननो बावदो ओमफ्राय मिलायफिनदो बेफोर जाखायो जेबो नङा आरोना बिसोरलाय आरो बेसिबांथो गोबाव ना ओमफ्राय जेसेबां सम थागोन इसिबां सम नाय आरोना स' आं दिनै बेखौनो बुंबाय गियानिथ' नङामोन दिनै एसे गियाननि बाथ्रा बुंदेरलायबाय नामा आङो नोंथांमोननि मोजां कमेन्ट मोननानै आंबो एसे मोजां बाथ्राखौ शेयार खालामनो गोसो जानानै बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरोना ओमफ्राय आंखौ देखायदों साननो नाङा गामिनि मानसिया बयबो मिथिखायो जोंना माबायदि मिलायनानै सोलिनाय माबायदि खरस पाति जों माबोरै जायो मारै मायो आरोना बा आंनि बिखुनजोआ बोरै जायो बोरै मायो स' इनोभेसनाफोर बारा गियान बाथिबा मानसिफ्रा देखायदों सानो आं बेफोरखौ बारा बुंनो रोङा आंना दैलि ब्लगसो बेजों लोगोसे एसे बुंबाय आरो स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय